जिसु ख्रिस्टनि मोनबा फोरोंनाय जि मोनबा फोरोंनायखौ दिनै जोङो गोसोखांफिननाया जोंनि थाखाय गोबां गोनांथिथार। बे मोनबा बिषयखौ जिसु ख्रिस्टआ गले गले मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आरो मानसिफोरखौ फोरोंदोंमोन। जेब्ला सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनि उन उन थांदोंमोन, गथायसे जादोंमोन, जिसु ख्रिस्टआ बैफोर सुबुंफोरनो बेफोर बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन, बुंदोंमोन आरो लोगोसेयैनो गावजों लोगोसे सायख'जानाय जि सेलाफोर दङमोन, बै सेलाफोरनोबो जिसु ख्रिस्टआ बैफोर बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन आरो बिनि ओंथिफोरखौ फोरमायदोंमोन। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, दिनै जोङो बेफोर बाथ्राफोरखौ गोसोखांफिननाया गोनांथिथार। दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा बेफोर बाथ्राफोरखौ बावनानै थादों, जायनि जाहोनाव गोबां जेंनाफोर फैदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि मोनबा टिचिं, जि बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ गोबां इम्परटेन्ट होनानै गले गले बुंदोंमोन गावनि मिनिस्ट्रिनि समावहाय, गोथां थानाय समावहाय। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। बाथ्राखौ बेखेवनायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, जायफोरा दिनैसो आंनि चेनेलावहाय गोदान सफैदों। नोंथाङा जुदि दिनैसो गोदान सफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेयैनो भिडिअखौ गुबुनाबो बेयाव थानाय बाथ्राफोरखौ मोन्थिनांगौ होननानै नोंथाङा सानोब्ला नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि जिथु टिचिं, जिसु ख्रिस्टनि जिथु फोरोंनाय मोनबा बाथ्रा, बेखौ जोङो मोनफा मोनफायै नायलांदोनि। सेथियावनो दङ जाहैबाय लाभ योर नाइबर, गावनि नुसुंसेयारिखौ अन। जाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ माथाइनि 22:30 सिरियावहाय ओरैहाय बुंदों, नैनि गोनांसिनथार हुकुमा बेनो, नोङो गावनि फारा फुरुसिखौ गावखौ बादि अन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ बेयावहाय ओरैबायदि सोमोनांथाव मोनसे एग्जाम्पल होनानै बाथ्राखौ बुंदों। जोङो गावनि नुसुंसेयाव थानाय न'खरफोरखौ, सुबुंफोरखौ, मानसिफोरखौ माबायदि अननांगौ, बे बेलायाव जेब्ला जोंहा सोंलु जागोन, कुइसन खालामगोन, अब्लाना जोङो बेयावहाय फिननायखौ मोनगोन। जिसु ख्रिस्टआ फिननाय होना होदों, बे जाहैबाय गावखौ बायदि अननांगौ होननानै बुंदों। येस, गावखौ बायदि अननांगौ। बुहुमाव जेसेबांखि मानसिफोर दङ, गोबां मानसिफोरहा गावनि सुथुरफोर थानो हागौ। सोरखौबा नेवसिनाय, सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा ठाट्टा निन्दा खालामनाय, सोरखौबा नायनो बानाय, गोबां रोखोमनि मानसिफोरा गोबां रोखोमनि थांनानै दङ आरो बेबायदि दं। नाथाय गावखौनो मुगैग्रा मानसि रावबो गैया। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, दान्दिसे सम सानना नायगोन ने, रावबो गावखौ मुगैया। गावनियाव जुदि माबाफोर गाज्रि दङब्ला, बेराम आजार दङब्लाबो, बेफोर गासै बेराम आजार थानाय मोदोमखौब्लाबो सासे मानसिया गावखौ माब्लाबाबो मुगैया, गावखौ हेव साना। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों जाहैबाय, गावनि नुसुंसेखौ, गावनि खाथियाव थानाय न'खरफोरखौ, गावनि खाथियाव थानाय मानसिफोरखौ गावखौ बायदि अन होननानै जिसु ख्रिस्टआ फोरोंदों। दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों बेखौ माब्लाबाबो बावनो नाङा। मानोना जिसु ख्रिस्टआ बेफोर फोरोंनायखौ प्रधान खालामनानै मानसिफोरनो बै समावहायबो फोरोंदोंमोन। आरो बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि होनाय नैथि आज्ञा, जेरावहाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, लाभ योर नाइबर्स एज योरसेल्फ। नोंथाङा गावनि नसुंसेयारिखौ गावखौ बायदि अन होननानै जिसु ख्रिस्टआ नैथि कामान्डखौ होनानै दोनदों। दे अब्ला अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंनि आगदाथिं, नोंनि आगसिथिं, नोंनि सानजा सोनाब सा खोला, नोंनि नसुंसेयारि न'खरफोरजों नोंथाङा बेसेबां सान्थियै दं? मुगैया लाबानो, हेव खालामा लाबानो, मेगन साया लाबानो, नांज्लाय खमज्लाय गैया लाबानो बेसेबां जोंना थानो हादों? अनजाग्रा प्रियफोर, नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ फोरोंदों, दिनै गोसोखांहोफिनदों जे जोङो गावखौ बायदि अननांगौ। जेरै गावनि मोदोमखौ, गावनि शरीरखौ जेसेबां अनो, बेसेबांनो गावनि नसुंसेखौ अननांगौ। दे अब्ला प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि नैथि फोरोंनाय जिथु बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो नायदोनि। बेनो जाहैबाय फरगिभनेस, निमाहा होनाय। येस अनजाग्रा प्रियफोर, फरगिभनेस, निमाहा होनायनि बिसयाव जिसु ख्रिस्टआ फोरोंदोंमोन, जायखौहाय जोङो माथाइनि 6:14 सिरियाव ओरैहाय मोननो हायो, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। जिसु ख्रिस्टनि सोमोनांथाव फोरोंनायाव नैथियाव दङ, बे जाहैबाय फरगिभनेस, निमाहा होनाय बाथ्रा। आरो बेयावहाय जिसु ख्रिस्टआ मोनसे स्पष्ट बाथ्राखौ जोंनो फोरोंनानै दोनदों। बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव मानसिखाय जोंनि साननाय हनायनि गेजेरजों जोङो गुबुनजों सुथुर जायो। माब्लाबा जोंनि खुगानि रावफोरनि गेजेरजों जोङो गुबुनजों सुथुर जायो, नांज्लाय खमज्लाय जायो। माब्लाबा हाखौ लानानै, धोन दौलतखौ लानानै, थाखा फैसाखौ लानानै, साख्रि बाख्रिखौ लानानै, गावनि बिजनेसखौ लानानै, बायदि रोखोमनि जाहोनफोरखौ लानानै थांना थानाय समावहाय सोरजोंबा नङा सोरजोंबा माबा मोनसे गोरोन्थिया जानो हागौ आरो नांज्लाय खमज्लाया फैनो हागौ। नाथाय बिनि गेजेरावहायनो जिसु ख्रिस्टआ जोंखौ फोरोंदों जाहैबाय, गावजों गाव निमाहा होज्लाय।
जेरैहाय नोंसोरो गावनि दुश्मनफोरखौ निमाहा होगोन अब्लाना आंबो सोरगो रायजोनिफ्राय आंबो निमाहा होगोन। आफाया निमाहा होगोन। नों जिथु गोरोन्थि मावदों, नोंहा सोरनिबा सायाव गाज्रि साननाय दङ, माबा मोनसे आखेट लानाय दङ, बेफोर गासैखौ जेब्ला नों निमाहा होगोन सोरगोआव थानाय आफायाबो निमाहा होगोन होननानै जिसु ख्रीष्टआ जोंखौ फोरोंदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंहाबो जुदि बेबायदि गोसोआव आखेट लानायफोर दङब्ला दिनैनो दानो बै बेक्तिखौ नोङो गोसोनिफ्राय निमाहा होदो, नङाब्ला सोरगोआव थानाय आफायाबो नोंथांखौ निमाहा होनाय नङा। प्रियफोर, माखासे निमाहा होनाया नोंथांनि आखायाव दङ, मानोना नों जुदि गुबुनखौ निमाहा होआखैब्ला सोरगोआव थानाय आफायाबो नोंखौ निमाहा होनाय नङा। दा बेवहाय बे आखलखौ जोङो सोलोंनाया मोजां। जिसु ख्रीष्टआ जे टिचिंखौ जोंनो होदों, फोरोंदों, बेखौ जोङो मानिनाया, मावनाया गोनांथिथार। दे अब्ला प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि जिथु फोरोंनाय, थामथि फोरोंनाय, बे थामथि फोरोंनायखौ नायदों। बेनो जाहैबाय जेरै मावो एरैनो मोनो। जाय बाथ्रानि बिसय जिसु ख्रीष्टआ स्पष्टयै माथाइनि 7:12 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ जेरै मावजानो हास्थायो बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। मौसेनि आयेनाबो बेखौनो थोनो आरो नाबिफ्राबो बेखौनो फोरोङो। प्रेज द लर्ड। जों गोबां समावहाय मानसिफोरनिफ्राय सहाय मोननो लुबैयो। जों गोबां समावहाय गुबुनफोरनिफ्राय हेफाजाबफोरखौ मोननो लुबैयो। जों गोबां समावहाय मानसिफोरखौ मोननो लुबैयो, नाथाय गावबा हले गुबुनखौ हेफाजाब खालामनो रोङा, गुबुनजों लोगोसे रायज्लायनो रोङा, गावबा हले गुबुनखौ खालि मुगैनो रोङो, नाथाय गावबा हले गावआ गोबां मोननो हास्थायो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेरावबो बेबायदि गोबां बेक्तिफोर दङ। जिसु ख्रीष्टनि जिथु फोरोंनाय बाथ्रा, बे फोरोंनायखौ गोसोआव लायाखै, बेनिफ्राय उल्थायै खामानि मावबाय थादों। जिसु ख्रीष्टनि बोसोन, जिसु ख्रीष्टनि जिथु फोरोंनाय, बे फोरोंनाया कमप्लिटलि स्पष्टयै बुंदों माबायदि मावनांगौ होननानै, जोङो माबायदि जानांगौ, बेखौहाय जिसु ख्रीष्टआ रोखायै खालामनानै होखादों। बेनो जाहैबाय नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ जेरै मावजानो हास्थायो बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। जों गोबां समाव जोङो गोबां हास्थायो गुबुनफोरनिफ्राय मोननो थाखाय, आलादा आलादा रोखोमनि हेफाजाबफोरखौ मोननो हास्थायो, नाथाय गावबा हले गावबो बे एखेखौनो हेफाजाब होनो रोङै। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो लुबैदोंब्ला आंबो हेफाजाब होग्रा जानांगोन, आंबो गुबुननि थाखाय मोजां मावग्रा जानांगोन। जों गुबुननिफ्राय मोजांखौ हास्थायदोंब्ला आंबो गुबुननि थाखाय मोजां मावग्रा जानांगोन। जिसु ख्रीष्ट बेखौसो फोरोंदों। प्रियफोर, बे बाथ्राखौ जों गोसोआव लानि, जेन आं जुदि गुबुननिफ्राय माबा मोनसे मोजांखौ हास्थायोब्ला आंबो गुबुननो लागै होग्रोनो रोंनांगोन। आं गुबुननि लागै मोजां बाथ्रा बुंनो रोंनांगोन, अब्लासो गुबुनाबो नोंखौ बाख्नायगोन। आं गुबुनखौ बाख्नायोब्लासो बैबो आंखौ बाख्नायगोन। आं गुबुनखौ हेफाजाब होयोब्लासो बेबो आंखौ हेफाजाब होगोन। आं बेखौ साबबायस होयोब्लासो बे मानसियाबो आंखौ साबबायस होगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, गुबुननि लागै मोजां मावनो जोङो सोलोंनि, अब्लासो आंबो मोनफिनगोन। दे अब्ला प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि ब्रैथि फोरोंनाय बाथ्राखौ जों नायदिनि। बेनो जाहैबाय सिक फार्स्ट द किंडम अफ गड। इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नायगिरग्रो। जाय बाथ्रानि बिसय जिसु ख्रीष्टआ माथाइनि 6:33 सिरियावहाय ओरैहाय स्पष्ट खालामनानै दोनखादों, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि जिथु फोरोंनाय, बे फोरोंनाया मा? जिसु ख्रीष्टआ ओरैहाय बुङाखै, नोंसोरो संसाराव थानाय धोन दौलत सम्पतिफोरखौ नायगिरग्रो, संसाराव थानाय गियानफोरखौ नायगिरग्रो, संसारनि सोलोंथाइफोरखौ नायगिरग्रो। बेफोर बाथ्राफोरखौ जिसु ख्रीष्टआ बुङाखै। जिसु ख्रीष्टआ बुंदों जाहैबाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नायगिरग्रो होननानैसो बुंदों, आरो बिनि उनावहायसो जिसु ख्रीष्टआ बुंदों, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जों माखौ नायगिरग्रोदों? संसारनि जिथु धोन दौलत, संसाराव थानाय सुख सान्ति, देहा मोदोम सोलेरनि गोजोननाय, जों माखौ नायगिरदों? अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि जिथु बोसोन, जिसु ख्रीष्टआ बुंदों मा? इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नायगिरनाय। इसोरनि रायजोखौ जों नायगिरग्रोनांगोन, बिनि धोरोमियाखौ जों नायगिरग्रोनांगोन, बिनि उनावहाय बाखि जि दङ गासैखौबो इसोरा होगोन होननानै बुंदों। जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों इसोरा जोंनि आबादनि सायाव आशीर्बाद खालामगोन, जोंनि फरायनायनि सायाव आशीर्बाद खालामगोन, बेफारनि सायाव आशीर्बाद खालामगोन, सोलोंथाइ लानायनि सायाव आशीर्बाद खालामगोन, साख्रि मावनायनि सायाव आशीर्बाद खालामगोन। गासैयावबो इसोरा आशीर्बाद खालामगोन, आरो नांगौ बायदि होदेरनांगौखौ जिसु ख्रीष्टआ जोंनो होदेरबाय थागोन। जेरैहाय जोङो मोनथिनो हायो, सल'मन राजाया, जायखौ जों गियानि सल'मन होनदों, बै गियानि सल'मना
इसोरनियाव गियान बिदोंमोन आरो इसोरा बिनि गियान बिनायाव सन्तुष्ट जादोंमोन आरो सन्तुष्ट जानायखाय इसोरा सल'मननो गासैखौबो होदोंमोन। थिग बेबायदिनो जों जेब्ला इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरग्रोगोन अब्लाना जोंनो बे इसोरा गासैखौबो होगोन। दे अब्ला ख्रिस्ट' प्रियफोर जोङो बे बाथ्राखौ मोन्थिनो हादों जे इसोरनि रायजोखौ जों नागिरग्रोनांगौ आरो बिनि धोरोमियाखौ नागिरनांगौ। दानाबा जोङो बाथि बाथ्रा नायदिनि जिसु ख्रिस्ट'आ माखौ फोरोंदोंमोन। बेनो जाहैबाय गुरै जानायनि बिसय। जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 5 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो स्क्रिनाव मोनगोन। जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जागोन। जेब्ला गोबां मानसिफ्रा गोबां दाफाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि उन थांदों, जिसु ख्रिस्ट'आ हाजोआव थांनानै बेफोर गासै बाथ्राफोरखौ मानसिफोरनो फोरोंदोंमोन। दिनै जोंनि बोलोजों, जोंनि गियानजों, जोंनि सिन्था खालामनायजों, जोंनि थाखा फैसाजों बायदि रोखोमनि बोलोफोरखौ लानानै मानसिफ्रा बुहुमखौ रुल खालामनो हास्थायो, बुहुमखौ फेजेननो हास्थायो आरो बुहुमाव अरायनि थानो, बुहुमनि जाना थानो थाखाय हास्थायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ मा फोरोंदों जोंखौ? जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जागोन। बुहुमा बिसोरनिनो जागोन। सोरनि जागोन? जायफ्रा गुरै जागोन। मानो बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुङो? जेब्ला सासे दद्र जागोन, गुरै जागोन, धोरोमिया जागोन, अब्लाना बुहुमा बिसोरनिनो होननानै मानो बुंदों? दिनै जुदि अख्रा जायोब्ला, गोरा जायोब्ला, जों जुदि गाज्रि जायोब्ला अबथिरायै बबेबा लामा ससेनिफ्रायनो थैनो गोनां जागोन। मानोना दुस्थु मानसिफोरा सिथारगोन। मानोना दुस्थु मानसिफोरखौ गुबुनफ्रा नायनो हानाय नङा। दिनै बुहुमाव गोबां दुस्थु मानसिफोर दङ, गाज्रि मानसिफोर दङ, गाज्रिफ्रा गाज्रिखौनो सिथारगोन। दा अब्ला बुहुमा बोरै बिनि जागोन? दा बेयावखायनो गुरै मानसिनि थाखायसो बुहुमाबो जागोन होननानै बुंदों। देट मिन्स दद्र धोरोमिया मानसिफोरनि थाखायसो बुहुमा जागोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फोरोंदों। देट मिन्स जिसु ख्रिस्ट'आ इसोरा जोंनो लागै जेसेबां आयुखौ होनानै दोनदों बैसेबां आयुसिम जों सहैगोन। नङाब्ला जों जुदि गुरै जायाब्ला, धोरोमिया जायाब्ला, दद्र जायाब्ला अबथिरायै बबेबा ससेनिफ्रायनो गोमालांनो गोनां जानो हागौ। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि जिथु फोरोंनाय, बे फोरोंनाया जाहैबाय जोंखौ दद्र जानो होदों आरो जेब्ला दद्र जागोन अब्लाना बुहुमाबो जोंनि जागोन, साफ्रोम व्यक्तिनि जागोन। दे अब्ला ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बावना थानाय बाथ्राखौ निस्सय गोसोआव फैफिनदों। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बेफोर बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन। गोबां बाथ्राफोर दङ। गोबां बाथ्राफोरनि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै केवल नोंथांमोननो मोनबाल'सो लानानै फैदों। बे मोनबाखौ नोंथांमोना हयथ' गोसोआव दंखायोमोन आरो नङाब्ला हयथ' गोबाङा बावनानै दङमोन। नाथाय बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा गोसोखांफिननो हादों आरो नोंथाङा बे गासै मोनबा बाथ्राखौ देहेन खालामबावगोन। देहेन खालामनायनि गेजेरजों नोंथाङा गावनोबो गोबां आशीर्बादखौ लागोन आरो लोगोसेयैनो बेबायदि जिउ खुंनो थाखाय नाजागोन। दे अब्ला प्रियफोर, इसोरनि आशीर्बादा साफ्रोमनि सायाव थाथोंसै। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ टपिक लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।